खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना माबोरै लेबर कार्डखौ बानायनानै लानो हायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे लेबर कार्डखौ बानायनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन आरो बबेयाव थांनानै बानायहैनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे लेबर कार्डखौ बानायनायनि उनाव मोनखांनायनि उनाव बे लेबर कार्डजों नोंथांमोना मा सुबिदाखौ लानो हागोन आं बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहरजोबगोन जोंहा लोगोफोर बे लेबर कार्डखौ मोनखांनायनि उनाव गभर्नमेन्टनिफ्राय गोबां रोखोमनि सुबिदाखौ लानो हायो दा बिनिखायनो नोंथांमोना बेफोर सुबिदानि बागै मिथिनो थाखाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर लेबर कार्डखौ बानायनो सानदोंबा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फुरै डिटेल्सै खोन्थागोन माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव आरो बेजों लोगोसे मा स्किम नोंथांमोना बे लेबर कार्डनि जोहै मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन भिडिअखौ नोंथांमोना बेनिखायनो जोबजासिम नायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटजों लोगोसे बेबादिनो गोबां रोखोमनि गभर्नमेन्टनि स्किमफोरखौबो नोंथांमोना बे बड' जब निउस चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा आं नोंथांमोननो खोन्थानि रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो खोन्थाग्रोनि गिबियावनोथ' नोंथांमोना एनआरसि नांगोन माने एनआरसिनि कपिखौ नोंथांमोना जेरेक्स खालामना होनो नांगोन भेलिड पासपर्ट साइज फट'खौ नोंथांमोना होनांगोन नोंनि भटार लिस्टखौ नोंथांमोना होनो नांगोन ओमफ्राय हानि डकुमेन्ट्स नों थानायनि हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन जेरेक्स खालामनानै बेजों लोगोसे नोंथांमोना खाजोना रसिदखौ होनो नांगोन जेरेक्स खालामनानै आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय गावबुरानि सार्टिफिकेट होनो नांगोन गावबुरा सार्टिफिकेटखौ नोंथांमोना मिथिगौ जानांगौ नोंथांमोना बेखौ होनो नांगोन बेनो जाबाय ओमफ्राय पिआरसि नोंथांमोना होनांगोन पिआरसिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ पिआरसि सार्टिफिकेट बख'नानै नोंथांमोना होनो नांगोन ओमफ्राय बार्थ सार्टिफिकेट जायफोर बिथांमोना बार्थ सार्टिफिकेट गैया स्कुल सार्टिफिकेटबाबो जागोन जुदि स्कुल सार्टिफिकेटबो गैयाबा नोंथांमोना बेबायदिनो माबाखौ होनो हासिगोन आरो आधार कार्ड पान कार्ड बेखौ नोंथांमोना एज प्रुफ हिसाबै होनो हागोन बे जाबाय जोंहा मा डकुमेन्ट्स नांगोन आरो जायफोर बिथांमोना जेनेबा मालायनि न'खराव जेनेबा फैसा होनानै रेन्ट हाउसाव थादोंबा नोंथांमोना बे अनारनि इलेक्ट्रिसिटि बिलखौबो होनो हागोन आरो जुदि सोरबाफोर भारा होनानै थानाय मानसिफ्रा ओमफ्राय जायफोर बिथांमोना टि गार्डेनाव खामानि मावो बिथांमोना बे टि गार्डेननि मोनसे सार्टिफिकेट होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मोनब्रै पासपर्ट साइज कपिखौ नोंथांमोना होनो नांगोन अफलाइन एप्लाइ खालामनायाव आरो बियो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना बे लेबर कार्डनि जोहै मा सुबिदाखौ मोननो हागोन एबा मा फैसा मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथारदो फुरायै जाहाथे नोंथांमोना मोजाङै डिटेल्सै मिथिनो हायो बे लेबर कार्डनि जोहै नोंथांमोना बानायनानै लानो हायो डेट बेनिफिट जेब्ला बे जेनेबा नोंथाङा बानायनानै लेबर कार्ड दंमोन आरो नोंथांनाव जुदि नोंथाङा थैनानै थाङोबा 50,000 रांखौ बिथांमोना लेबर कार्डनि जोहै होनो जुदि नोंथाङा जेनेबा एक्सटेन्ड जानानै थैयोबा 3 लाख रुपिसखौ होनाय जागोन ओरैनो नर्मेल थैयोबा बिथांमोना 50,000खौ होगोन ओमफ्राय जुदि एक्सटेन्डफोर जानानै थैयोबा 3 लाख रुपिसखौ बिथांमोना होगोन ओमफ्राय बे जेनेबा मानसिया थैनानै थांनायनि उनाव बे सावनाय एबा गारनाय समाव बेसेबां फैसा थाङो बेखौ बिथांमोना 5,000 रुपिस होनाय जागोन माने गारनाय समाव आरो मानसिखौ गारनाय समनि थाखाय फैसाखौ बिथांमोना 5,000 होगोन ओमफ्राय केस रिवार्ड बिथांमोनथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबायानो माबायाव माने थाम्बनेइलाव आं नोंथांमोननो खोन्थाखादों केस रिवार्ड मोनगोन होननानै 3,500खौ नोंथांमोना मोनगोन ओमफ्राय बे माखासे डिटेल्स होनाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बे जाबाय बे मेट्रिकनि हायार सेकेन्डारिनि बेखौ माखासे होनाय दं बेखौ नोंथांमोना नायनो हागोन केस रिवार्डआ बेसेबां मोनो जेनेबा ओरै आरो लोगोफोर 5,000खौ नोंथांमोना नैबे 10 स्कर 75% जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि एबा मेट्रिकआव बेसेबां मार्क लानानै पास जानो हायोबा बेखौ 5,000खौ मोननो हागोन जायफोर बिथांमोना ओमफ्राय बे 75%खौ मोननो हायो 4,000खौ मोननो हागोन जायफोर बिथांमोना 65%निफ्राय 75%नि गेजेराव थायो बिथांमोना 4,000 रांखौ मोननो हागोन ओमफ्राय 55%निफ्राय 65%नि गेजेराव थानाय केन्डिडेटफ्रा 3,500खौ केस रिवार्ड हिसाबै मोननो हागोन जायफोर बिथांमोना हाई स्कुल माने हायार सेकेन्डारि ओमफ्राय मेट्रिकआव पास जानानै थाङो बिथांमोना बे जाबाय जोंहा केस रिवार्डआ ओमफ्राय मेटारनिटि बेनिफिट बेखौथ' नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बे जाबाय प्रेगनेन्ट वुमेन जेनेबा प्रेगनेन्ट जानाय समाव बिथांमोना 20,000 रुपिसखौ सोनो हागोन दा बे प्रेगनेन्ट जानायखौ बिथांमोना हिन्जावसा मानसिफ्राल' मोनगोन बे हिन्जावसा मानसिफोरा खेननै मोनगोन आरो खेननै प्रेगनेन्ट जायोबा बिथांमोना 20,000 मोननो हागोन प्रेगनेन्ट जानायाव बिथांमोना 20,000 ओमफ्राय जुदि आरो खेनसे जाबावोबा 20,000 बिथांमोना मोनगोन आरो ओमफ्राय जेनेरेल पेन्सनबो मोननो हागोन बे स्किमजोंनो लोगोफोर लेबर कार्ड थायोबा
जुदि जायफोर बिथांमोना 60 इयार जायो बिथांमोना 2000निफ्राय 2000 प्लास 10 मोनगोननो माने बिथांमोना 2100 रांखौ बिथांमोना मोननो हागोन पेन्सन हिसाबै बे जाबाय जोंहा इयाराव मोनगोन आरो मास बोसोरसेयाव बिथांमोना मोनगोन होनना बे बुंदों 6 year of is eligible for pension 60 years जायफोर बिथांमोना 60 बोसोर जाबाय बिथांमोना बे जेनेरेल पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन लेबर कार्ड थायोबा बेनिफ्राय दङ एडभान्स फर पार्चेस अफ अर कन्स्ट्राक्सन अफ हाउस जुदि नोंथांमोना बे लेबर कार्ड थायोबा बिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना न' बानायनो सानदों एबा माबा मोनसे बाहायनो सानदोंबा नोंथांमोना लनबो लानो हागोननो 5 लाखनिफ्राय बे 2 लाख बेफोरखौ नोंथांमोना लन लानो हागोननो न' बानायनो थाखाय बे जा माखासे माबा दङ बेनिफिट दङ ओमफ्राय डिसेबिलिटि जुदि नोंथांमोना सोरबाफोर थाबायनो रोङा माबा मोनसे जानायबा बिथांमोननि कन्डिशना बेबायदि जेनेबा मानसिया जेनेबा मोनसे मेगन नुवा बेफोरबायदिबा नोंथांमोना बे डिसेबिलिटि पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोना मास मोनसेयाव 2000 रांखौ बिथांमोना सोनानै होगोननो ओमफ्राय बेनिफ्राय पार मान्थ फर एभरि कमप्लिट इयार अफ सार्भिस फ्रम द इयार अफ रेजिस्ट्रेसन आरो बिथांमोना बोसोरसे बिदि जायोबा बिथांमोना आरो 100 रुपिस बारायनानै होगोननो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बे जाबाय मोनसे ओमफ्राय नैबिथिं नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय नैबिथिं दङ लोगोफोर लन फर द पार्चेस अफ टुल माबा मोनसे बुस्थु बायनो नागिरदोंबा नैबे डिटेल्स होनाय दं मा डकुमेन्ट मा बायोबा बेखौ मोननो हागोन 20,000 रांखौ लन हिसाबै लानो हागोन बे होनाय दङ ओमफ्राय इडुकेसन इनस्टिटिउसन बेबो दङ बिनि थाखायबो नोंथांमोना लनखौ मोननो हागोन लन माने बिथांमोना होगोन आरो फैसाखौ ओमफ्राय मेडिकेल एसिस्टेन्ट माबाफोर मेडिकेल जेनेबा मुलि बेफोरबायदि बायनोबा नोंथांमोना 1000 पार डे मोननो हागोन ना 1 निफ्राय 5 days हस्पिटालाइज जानाय बिथांमोननि थाखाय 200 रुपिस होनाय जागोन ना ओमफ्राय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दं आरो बेसेबां हस्पिटालाव थानांनाय मानसिनो बेसेबां रुपिसखौ होनाय जागोन बे लेबर कार्डनि जे बेखौ होनाय दङ जुदि नोंथांमोना बे मेडिकेल एसिस्टेन्ट स्किमनि थाखाय एप्लाइ खालामोबा ओमफ्राय बिनिफ्राय दङ इडुकेसनेल एसिस्टेन्ट जुदि नोंथांमोना लेबर कार्ड दङबा न'खराव जेनेबा बिफानाव थायोबा नोंथांमोना जेनेबा फिसाला एबा फिसाजोफ्रा सोरबाफोर क्लास 1 निफ्राय क्लास 4 आव फरायनाय दंबा जुदि नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामोबा माने 1500 फैसाखौ मोननो हागोन ओमफ्राय क्लास 5 निफ्राय 7 सिम फरायनाय गथ'फोरनि थाखाय 2750 सिमखौ मोननो हागोन स्कलारशिप हिसाबै क्लास 8 निफ्राय 10 सिमा 4000खौ मोननो हागोन क्लास 11 निफ्राय 12 सिम फरायनाया 7000खौ मोननो हागोन ना आईटीआई लानायफ्राबो मोननो हागोन डिग्री कर्स लानाय जायफोर ग्रेजुवेट लानाय बिथांमोनाबो मोननो हागोन ना 10,000 बिथांमोना मोननो हागोन जुदि एप्लाइ खालामोबा बे लेबर कार्ड थानाय बिमा बिफाया जुदि एप्लाइ खालामोबा पोस्ट ग्रेजुवेट जानाय बिथांमोना 20,000खौ मोननो हागोन स्कलारशिप हिसाबै बे जाबाय जोंहा माने स्कलारशिपनि बागै बे लेबर कार्ड थायोबा ओमफ्राय मेरिज एसिस्टेन्टनि थाखाय नोंथांमोना हाबा जायोबा 25,000 रांखौ मोननो हागोननो बे जोंहा हाबानि थाखाय आरो एप्लाइ खालामनांगोन बेखौबो बे लेबर कार्ड थानाय बिथांमोना फेमिलि पेन्सन मोननो हागोन बे माखासे डिटेल्स होनाय दं नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय हेल्थ चेकआपनि थाखाय नोंथांमोना 5,000 रां बोसोरसेयाव मोननो हागोन ओमफ्राय बे माखासे दंबावो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय प्रधान मन्त्रि योजना बे माखासे बेखौ नोंथांमोना फरायबानो जाबाय दा बे जाबाय जोंहा माखासे इम्पर्टेन्ट स्किमफोरा दाथ' आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानो मा बेनिफिट्सखौ नोंथांमोना बे लेबर कार्डनि जोहै बानायनो हायो नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायदि जायफोर बिथांमोना न'खराव फरायनाय मानसिफोर दङ बिथांमोननि थाखायबो जोबोद मोजां बे नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखायथ' एप्लाइ खालामनो हागोन नालाय फिसाजोफोरनि थाखाय दा गोबां खामानियावनो बे हेफाजाब होयो आरो माने लेबर कार्डआ थायोबा दा बिनिफ्राय माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना बेखौ अनलाइनयै एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर आं एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नैबेनो जाबाय र' आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ लोगोफोर एप्लाइ अनलाइननि लिंकखौ बे लोगोफोर जोंहा नैबे कनस्ट्राक्सन वर्कार रेजिस्ट्रेसन फर्म बे जाबाय रेजिस्ट्रेसन खालामनानै नोंथांमोना लानांगोन बेखौ नोंथांमोना फिल आप खालामबानो जाबाय बे माखासे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना बेखौ नायनानै एसे आपल'ड खालामबानो जाबाय आं एसे बे भिडिअआ एसे गोलावानो जाबाय दा बेनिखायनो आं बेहायनो बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय दा माने नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामनायखौथ' गासिबो रोंगोनानो जुदि नोंथांमोना रोङाबा आं एसे खोन्थागोन मा नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबायानो आरो बेजों लोगोसे बे रेजिस्ट्रेसननि प्रसेसखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन अनलाइनयै नोंथांमोना दायो बे लेबर कार्डखौ आसामनिखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना अफलाइनबो खालामनो हायो नाथायबा नोंथांमोना जेरावबो थांनो बायोबा अननानै अनलाइनखौनो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आं एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों ओमफ्राय जुदि नोंथांमोना बे लेबर कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामबा पेमेन्ट खालामनांगोन लोगोफोर अनलाइनै नोंथांमोना
30 रुपिसखौ अनलाइन पेमेन्टआव होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामोबा आरो दा बेखिनियानो लोगोफोर दा नोंथांमोनाथ' गासिबो मिथिबायानो जानांगौ माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आंथ' बुंखादोंआनो जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव एसे प्रब्लेम जायोबा आं खोन्थाहरगोन मा डकुमेन्ट्स होनांगोन माब्रै नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन दा बे भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे गासिबो शेयार खालामबानो जाबाय वाट्सएपफ्राव नोंथांमोना जाहाथे बिथांमोना गासिबो जोङो एप्लाइ खालामनानै लानो हायो बेफोर बेनिफिटखौ जों लानो हायो ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोर मास मोनसेयाव 20 रुपिसखौ दोननो नांगोन ओमफ्राय बोसोरसेयावथ' नोंथांमोना मोनखागोन नालाय जुदि बोसोरसेनि उनाव बोसोरसे जायोबा नोंथांमोना बेफोर स्किमखौ आलादायै एप्लाइ खालामनांगौ आरो आं बे स्कलारशिप बेफोरखौ माब्रै लेबर कार्ड थानायफ्रा माब्रै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ बानायनानै खोन्थागोन दा बे भिडिअआ बिराद गोलावानो जाबाय दा बेनिखायनो आं नेक्स्ट भिडिअफ्राव नोंथांमोननो बे स्कलारशिप पेन्सन बेफोरखौ माब्रै आलादायै एप्लाइ खालामनो हायो लेबर कार्ड थानायफ्रा आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ दा बेनिखायनो बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थाथारगोन गोजोन्थों लोगोफोर